बुंनो सानदों? आं दा बुंनाया आं बे बेसर खुबैनो हादान थाहैदोंमोन नालाय बाहाय आं आलु गायनो जावग्लिनायाव बे मुवाखौ जावै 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 जावनानै खनथाम जावनायाव आङो बे बुस्थुखौ जावनायाव फैदों आरो बेयो मुरा नुनानैनो ओमफ्राय जावनायाव दाना बेयो फैफाबाय नालाय बेखौ आङो नायबाय आरो नायनानै ओमफ्राय दाना आङो गिबायबो गिनाय फैबाय खर' गिलिर मोनजोब्बाय गोजांस्र'बाय ओमफ्राय दसे आं बुरखांनानै उनाव दसे उनाव सासे आंनि खाथियाव खामानि मावग्राफोर दंमोन आरो बर' सासे सावथाल सानै दंमोन बिसोरखौ लेंना लायदों आरो आं ओमफ्राय बिसोरोबोथ' बुंबाय बिदि बे बुस्थुखौथ' नुफेराखै होनबाय बे सावथाल माखासेयाबो मा जागोन बेलाय होनना सोंनायाव बे मुलि जानो हागौ होननानै लांनानै दोनहैदो होननानै बुंबाय ओमफ्राय दाना आं लाबोयै लाबोयै दाना बिदि होननानै रायजोफोरखौ आरो लेंखांबावबाय आङो बयखौबो लेंखांनानै नायहोजोबबावबाय आं रावबो मिथिया आरो मा बुस्थु जागोन ओमफ्राय बिदिनो हनै रानिखाथानि थांदों सोरबा सोरबा दौदिनि अजाफोर बिना लायनो होननानै आं बेखौ हरनाय जायाखै आरो बिथाबबायदोंमोन बिसोर खिन्थु आं हराखै आरो ओमफ्राय बेनि उनाव दसे उनाव रायजो राजाखौ आरो लेंखांफिनबाय आङो लेंखांनानै दाना मा खालामबावनांगौ बेखौलाय आं लांनोसैमोनलै होनबाय आं लांदो लांदो नोङो माबाफोर घटना जायोबा दिगदार जागोन लामा सामाफ्राव दा नों हनै माथो नायनायानो जोबा बिफैलाबायनायानो होनबाय दाना आंबो उफाय गैया ओरै न'निफ्राय गय जरा फाथै जरा बिहरनानै आङो सासे मानसि लानानै फैनाय जादों आं मोना मोना लाबोनाय जादों ओमफ्राय मोना मोना लाबोबाय आङो बाहेरायाव मोनायावनो थानसालि न' फिसा बानायबावना दोनबाय आं दोननानै ओमफ्राय आङो दाना अजानाव अखानायै ना मा अजानाव थांबाय आं सानसे मानसिफोरखौ नायहोस्रांनानै बिसिनाव दुगै लोबै गय जरा फाथै जरा बिहरलाजोबनानै नायहोबाय आं सानसे ओमफ्राय अखानायैथ' आंहा अजानाव थांनांगौ अखानायैबो मानसिफ्रा फैदोंमोन आंथ' थांबाय माबा अजानाव बोराय बुरै गासिबो थांनानै ओमफ्राय गथ'फोरल' दं देखायनाय जायाखै आरो गथ'फ्रा बोरै देखायनो ओमफ्राय अजानाव नायखांनायाव बुंबाय बियो बे अजाया हाब बिराद मोजां बुस्थु मालखौ मोनबाय नोङो बे माला जाहैदों एम्बुस्रोननि मानेकसो जाहैबाय खोन्थाबाय बेयो मा मा हामगोन होननानै सोंबाय आङो हामनाया एकदम उदै सानाय गासिबो बेमार बे माबा उदै सानाय केन्सार उदै देरनाय बेफोर ओमफ्राय खर' सानाय बिखा सानाय बे थांजोबो जाहैदों गासैबो ओमफ्राय बे सिथर मानलुनाय खुरु खुजालि साफा थांजोबो थारमाने बे थांजोबनाय बेमारा गासिबो जा बेमार मोदोमाव जादों बे हामजोबो होनदों बेनि उनाव फुजा फाथालफोर होबाय नामा? फुजा होदों आं न'आव फुजा होनानैसो बेखौ नायखांहैनाय जादों औ माबा फुजा होदों फुजा होखांनानै ओमफ्राय दाना आङो बे मुलिखौ हरनाय जादों होजों हाग्रायाव हैदों आरो फुजाखौ सानै दौदिनि लाना हैनाय जादों फुजा दा सानबेसे जाखो हरनाया मुलिखौ हरनाया स्टेप मोनथाम सयबारानो सातबार जाबायदां खनथाम जाबाय माबा सातदिन जाबाय आंथ' गोसोआव लानो हाजोबा आंबोथ' बांद्राय इसिमा लेखाबो रोङा ना जाहैबाय ना एसे थारमाने दा जुदि गुबुन गुबुन जायगानिफ्राय पाब्लिकफोर लांफैनांगौबा मा हिसाबै माबोरै लांफैनांगोन? लांफैना गय जरा फाथै जरा होनानै फैनांगोन थाव लानानै फैनांगोन ओमफ्राय धुप खाथि लाना फैनांगोन ओमफ्राय जों बेसेनखौथ' जों लायो माबा गावसोरनो बुंखालांनाय माबा 151 थाखा बेखौ लानो थिनलांदों आरो बेनो बथलाव जायगाया बे जों सामथाइबारि जाहैबाय जायगाया सामथाइबारि गामि होनो हरजेननाय समाव मुलिखौ बे हरजेननाय समावहाय मा मा जायगानिफ्राय लांफैजेननाय जादों? लांफैनायाथ' बावरागुरिनि लांफैदों ओरै दल'गावनि लांफैदों ओरै खोला दल'गाव साफागुरिनि लांफैदों सिमदारिनि लांफैदों अनेक लांफैबाय दा बे थाइगेरगुरिबो लांफैबाय ओरै खाथि खालाना लांफैबाय आरो साफा सानैल' फोरमान मोनदों फोरमान मोनजोबदों गासिबो
माखासे गासिबो बेमार गोनां मानसिफ्रा बेहाय मुलिखौ लांफैनाय जादों। बेसोर खर' सानाय बांसिन बे माबा मोदोम सानाय सुनाया दा बांसिन थांदों ओमफ्राय मेगना लगे लगे प्रमान मोनदों आरो होनाय लगे लगे आरो सानायनि जानायाबोथ' लगे लगे प्रमान मोनखायो। दा मा बारायाव हरो मुलिया हरनाया दा मंगलबार बुधबार हरो ओमफ्राय सुक्रबार सुनिबार हरो जोङो बे बारायाव हरो आरो ओमफ्राय जोङो खिन्थु मोनजायैया जेनेबा बाराय मोननै दङ आरो अमाबैसा अमाबैसा ओमफ्राय रबिबार बारायाव मोनजाया बे मुलिखौ जेखि जानाय टाइमबाबो आरो मोनजानाय नङा ओमफ्राय आङो पुर्निमा अमाबैसा बे बारायाव हरनाय नङा बेल'। आसलथे बे मुलिया नुनायाव माबायदि? मुलिया बल बायदि बल माबायदि मोनो देनायनानै? नायनाय माने बेयाव हनै दिन्थिदो बे जावख्लानायाथ' दबो आरो सेरबाबो दो थाङो। जोङो नामा? बे बुस्थुआ मोनायाव जोङो सानाव खिन्थु जोंनाय नुनाय नङा होमबाबो नुगोन आरो एसे एसे ओमफ्राय जोङो दै सिङावबाबो जोङो बे बुस्थुआ ओमफ्राय बे बुस्थुआ सना बायदिबो ओंखारनानै थायो बे बुस्थुआ मोनायावथ' खेबजाया ओरैबायदि बे मोनायाव बुस्थुआ ओंखारोना बे बुस्थुआ बिदि आरो। आसलथे नैबे मुलि हरग्रा जायगाया सामथाइबारि बबेनि आन्दाराव गोग्लैयो? जोंनि बे खुंग्रिं सामथाइबारि होनो बेखौ। जुदि बे जायगायाव फैनांगौबा लामाया जोङो आवजारनिफ्राय फैयोबा मेइन रडजों भुटाननि हाइ रड दङ बे हाइ रडजों लेफ्ट साइडजों ओरैहाय फैयोबा आवजार बाजार दङ बे आवजारावनो स्टेन्डआ बे आवजारनिफ्राय फैनानै आवजार बाजारखौ बारनानै नैबेहाय थारेबारि होननाय मोनसे जायगा दं माने थिनालि बे थिनालिनिफ्राय ओरैहाय नर्थ साइडआव माने साहाजों फैनाय लामाजों फैबानो सामथाइबारि मोनबाय आरो बेनिफ्राय जुदि नोङो ओरैहाय आवजाराव ओंखारलाबानो बबेबा जेनेबा हजों दादगारि भुटाननि मानसि बा हजोंहाय बे मा होनो आमगुरि उगुरि साइडनि मानसिया फैयोबा सान्तिपुर जाना फैगोन नालाय बिसोरो सान्तिपुर जाना फैयोबा सान्तिपुराव स्टेन्ड दंखायो बा सान्तिपुर बाजारनिफ्राय ओरैहाय गेलेफु थांनाय भुटान थांनाय रडनि ओरै लेफ्ट साइडजों आरो ओरैहाय माने सोनाबथिंजाय दावखो ओरै फैबानो बेनिफ्राय सिमला बागान मोनगोन। सिमला बागाननिफ्राय एसे फैबा देलायसे बाजार दङ जोंनि गुदुलि बाजार सामथाइबारिनिखा बे सामथाइबारिखौ गारबोनानै नैबे गामि गेजेराव फैयोबानो ओजों ओरैहाय नैबे बे एवला औवारिनि न'खौ मोनफैनाय जागोन आरो। बिथाङा एवला औवारिया सानबेसे जाखो मुलि हरनायालाय? मुलि हरनायाथ' आंनि मिन्थिनायाव आङो फार्स्टआव जिथुनाखि बिसोर लाबोदों बे आं नायनाय समाव खुला जानाय समाव बे जिनिसखौ बे थफ्लाखौ मोनबोनाय समाव माने बुरि फैदों बिहामजोफोर फैदों फिसालाफोर फैदों माने आं फैनो टाइम मोनाखै आरो आं फैयैयाव इतिमध्येनो माने आं फैस्लाब मोनाखैसै अबसर गैयैयाव माने इतिमध्ये ओजाहाय जोंहा दौदिनि जानागुरुफ्रा माने गावसोर नायफैदों नालाय बे जिनिसखौ देखायथ'नो मोननाय नङा आरो जाखिनि देखायबाय पाब्लिकनो जनसाधारनो जाखिनि माबाबाय देखायबाय बे जिनिसा मामुलि जिनिस नङा बेफोरखौ फुजा फाथल होनानै ओरैबायदि होनानै माने बे जिनिसखौसो नोङो मोनसे जायगायाव बा न'आव मोदाय थाग्रा बे न'मा न'आव सोनानै दोननांगोन होननानै बुंलांनायाव बेखौ एवला बसुमतारी माबा औवारिया बेखौ न'आव सोना दोननाय जादों आरो बेनिफ्राय इतिमध्येनो फैनानै मोजाङै जायगायाव बाहायबो एसे फोथारबाय बाव फोथारनानै जायगायाव जिथुनाखि बे जिनिसखौ बे मानिकखौ जे जायगायाव मोनबोदों बे हादानाव थांनानै माने बेखौ फुजाबो हैबाय फुजा होखांना आरोबाव अनस्राफैबावबाय बियो रायजो राजा आंबो दङ बे अनस्रानायाव माने थिगखौनो बुंदों जिनिसा नंगौखौनो बे जिनिसा अन्तत 20-25थासो माने बेमारिफ्रा फोथायनानै जायोबा फुनोबा हामगोन होननानै बे दौदिनि बादि जानागुरुफ्रा प्रमाना आंबो माने आङो खननै जाबाय 6 बार जाबाय आरोखि लोंनाया बे फार्स्ट टाइमाव आङो खनथाम लोंबाय ओमफ्राय नैबे मैया दाख्लिनिफ्राय आङो लोंबाय दाना आं मैयानिफ्राय द्रप दिनैजों साननै जाबाय द्रप दोननाया माने 6 बार जाबाय आरोखि आं लोंनाया ओमफ्राय आंनाव ओरैबायदि मोनसे दङमोन माने आं दा फिसौनि सिङाव बुंनाय जायो माने आंनाव पेसाबा गोजा जाबाय थायोमोन आरो एसे आलौजोर मोनोमोन बे आलौजोर मोननाया दा आङो एसे आंनो निजे माने प्रुफ दं आरो दा क्लियार आरो आन्दाज मोनदों आरो साफा
जिनिसा दैया जे रोखोम साफा बे साफाखौ आं